दख'ना मोजां नै दानायबो दङ लांफैनो हागोन नै बे समायना समायना दङ नै भिडिअबो लादों फट'बो लादों दख'ना लाफैदो लोगोफोर गासिबो लोगोफोर नै जोंहा दिनै बोdo साहित्य सभायाव थांनो ओंखारलायबाय लोगोफोर दा जोङो थांगासिनो आरोखि दा नै गारियाव दङ सहैथ'वाखै ओमफ्राय मा देखायलांसै गासिबो नायलांनाय जाबाय आरो ओरैनो हाबलांगासिनो बे हायाबा बे ड्राइभारा सानै गेजेर मा थांखांबाय लोगोफोर जों दा सफैबाय आरोखि ना नोंथांमोननि देखायनोसै आङो दा ओरैबायदि मानसि भिरखा आरोखि फैबाय लोगोफोर नै जा आब' फुजिनि दखानाव दख'ना बायनो नागिरदों आब' फुजिनि दखानाव दख'ना लानो नागिरदों लोगोफोरनो औ आब'आ जिसो फानदों नै मा लानो नागिरदों नै मा लानो नागिरदों दख'ना नायगासिनो नै मानसिखौनो एसे लाफानोसै आरोना दख'ना बोdo साहित्य सभायाव जोंहा दखाना फैदों आरोना लोगोफोर नै बेयाव नै लांफैनो हागोन बेयाव नै आरोखि ना आंबो फैदों आरोखि ना बेयाव फेमिलिखौ लानानै दख'ना जि मोजां दख'ना दङ नै लोगोफोर लांफैनो हागोन नै जि समायनाखा एसे नालाय देलाय दख'ना मोजां नै दानायबो दङ लांफैनो हागोन नै जि समायना दङ नै नुदों ना? orang sampai hati saya sang
दे बिनिफ्राय नुनाय फट' लानो लोगोफोर जोंहा दख'ना लाफैदों भिडिअबो लादों फट'बो लादों दख'ना लाफैदों लोगोफोर गासिबो मोजांखौ बासिनानै ला ओइखौनो ला नै लोगोफोर जोंहा आर'नाइ लानो नागिरदों गांसे लादो मोजांखौ लादो नों माखौ फसायो बेखौनो ला बे आलायनाया नै गांनै ल'खासै गांनै नैबे आर'नाइ लाबाय आरो ना लाखांबाय ओइ माखौ क'डखौ दहनना नोंलाय जिपे क'ड जिपेनि क'डखौ दहनना होलाय गुगोल पे खालामनि गुगोल पे जागोन जिपे नेटआ नोंसिना दंबा ओरै जाया ओरै दंबा ओरै जाया स' लोगोफोर दख'ना लाखांबाय थांसै जोंहा बेखिनियानो आरोना दिनैनि भिडिअ'आ